nok tanglai tonglai yonai di joto hotel fele jak taklai jani nok tangi manalai maba tangai tonglayo जों बाहायनो ब्र हायकिनो थांलायनाय नाय दि बर'खौबो जाक वार'खौबो जाक इ द्रग मातोबो खात पानी बागै न फैलाय दि ए हंना माइ जाफै जिदि ए माइ जाफै ना ताबकसे कासक पायो जोंबो माइ चालाय रानो माइ चालाय कान्दा नकलानै समायना कागो आन्दो टिफिननि दंनाबले कागो माइ टिफिननि दंना दे मै मतahang पाइतबो माने मनो टिफिन खलरा 2 प्लेट का गो नाइ चलाई दी ए चला इसे काय होंदे गंगो एक कारी सिमांबो सियां एक कारी मखाय देसी स्टाइल के सुंगाक उंगो टिप्रासानि मै लाइफां गोनां बुबु दं जाया हाय कोकिया दे आलु मटर बाय नाना नाय जाफै आलु मटर बाय तिबो लिया खा नों सुन साराडी नमले समय माइ चालाय रानो खुसा माइ दो आरो माइ तिबो लाय जा को मनो खुडी मनो नादिबा आना नारडी इरो मुइ नालाय रा मनो ब्रो जिगा खेरतले जगा खेलेरा tok bahan mana duta tok bahan mah nok lani buna kasih santi nok lani kasih santi ini kaya santai betok bahan saya tok saya tok bahan lu saya bahan lu saya ai so sap ra ke beja saya di dumbar na hai lai phang je chai ne di thong mani ओ गुदों नादिबा समय म गुदुक देखार छ थाउना आर नादि दुंलाय जे मुइबो सासुबा आमब्र नानाय माइ उम ना खादे दो आगा समय ना बुले न चुंक्ला थामजा आरो नकला चुंक्ला न नकला थाम आखाय इन मे बेरा आय न मबो चुंक्ला नै फैजा tanuma nang sira buna nang abu kro mo bum mani bag do bum tok bero sa dana kiche hamo abu kro bo मबो शरण bo mai be dana abu di ra na menung na di ha kan nala cida habna oh mela dogan khainani haise ब्राव सेगलायो किन्तु कम कस्तया जों त माल पुरा मायाखो ताबो नक किसा जायखैयो आरो सारि थांगै माल तबो गै मा फैनो bo mai ne raja ne गामबाय माइखौसो जारानो पहिलानो लामचगन्डनो चिनि सीकेएस अफिशियल यूट्यूब चैनल जों तिनि मेलाखौ फायसफाय जाक मेलानि पारपास गोबांमा नक नांलाय दंलायो हायनो जोंबो कायसा सीकेएस अफिशियल यूट्यूब चैनल हइते खैयै कायसा तिप्रासा होटेल मंगै जों होटेल क्लक जाक नरक चिनि होटेल फायजामांनाय मेलाखौ फायखांखाय चिनि होटेल सिरियाल नम्बर अंका 6 इमुनो नो नाइदि तके सिरियो खायफायखांखाय कायसा वानी ब्रिज बानाय जातंगो ओंखाय ओ वानी ब्रिजनि थिक थिकि फायखांखाय न कायसा सिकिउरिटी नि बागै सेंट्री नक बा वाच टावर तांजातंगो ओ वाच टावर नरक फायै वाच टावर न नगै माखना ओबनि थिक थिकि फायखांखाय 6 नम्बर तिप्रासा होटेल न फायदि आनी भिडियो नि बिसिंते जदि फायै नुगै जदि चिनि दखान हापायखांखाय चिनि होटेल हापायखांखाय ननो डिसकाउन्ट नारक जाकनाय चिनि भिडियो नाय फैका हिंसादि ओंखायनो डिसकाउन्ट जाकनाय ओंखाय ओबनि बागै न फायलायदि ननो पुष संक्रांति नि बागै जतनो वेलकाम जतनो हामबाय ओंखाय जतनो हेपी दुम्बर मेला ओंखाय न नुगै माखना ताबक जतनो तांलाय तंलायो ओंखाय यांनायदि
jotono ready khe ongoi tonglaio chung tabok kisa taklai dugan nok tangnani nangmaba dugan nok tanglainai dugan nok tangnani bagi pelejak wa bo telaioi joto kisu mal ready khe telaijak yang tongo chini kaligor rok bro mai mirok sungnai broni yakmani mai chakang ke thogo engka yang tongo Tiprasa hotel ni rang puisa ragaino tini soba sok khaimani bisingtei mela khainani bage pelejak aro जों kok salaino rokno ang guri ge kisa phnoknai bowahai dukan rok khaijak tong ekdom tei pandrago chini hotel tei pandrago yang luhani kaisa bridge tongo yang baskang kaisa wani bridge khaijak nai